नै क'क्राझार बारहुंखा नै लोगोफोर बिराद बार बारबाय माने एकदम जोमैबो लाखाजोब्बाय एकदम नै ओरैबायदि कुल बार आरोना हावा दसेबा ओरैबायदि गिथाव बाथाव महर लाबावोसो आरोना ओमफ्राय दा एसे नै दसे थाथ'बावबायसो लोगोफोर ओरैबायदि बार बारदों नैबे आंना थालिराथ' गोमस्र'जोबदों मोखां नायदों दहाय ओरैबायदि गोसा खोरोमदोंमोन लोगोफोर बागदावलायना भिडिअ लानो हायाखै भिडिअ लाहाङावनो एकदम ख्रोम खोरोमना होदों आरोना ओमफ्राय नै अखायाबो सुरु जाहांबाय ओमफ्राय बबे बबे जायगायाव अखा हादों नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय दा खयथा जाखोथाय टाइमा ओइ मामा खयथा जाखो 2टा जाखो ना माखो 2टा जाबाय बायदि मोनदां नै दा एसे हाहांबाय आरो स्टार्ट जाबाय हानाया नायनोसै बेसे बुरजा हायो हागासिनो दं नै अखाया दा नै आङो न' सिंनिफ्राय लाबाय आरोना बिराद बार बारदों अखाबो हादों खमक खमायो आरोना बाराबो दा नै बेबायदि अखा हादों बांसिन हाबावगोन बायदि मोनदों आरो आङो ना फ्रि दसे सिजालायबावनोसैसो आङो नै आं दसे गोलांबायमोन आरोना ओमफ्राय नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै आङो एकदम नै भिडिअ खालामफिनबाय आरो फ्रि अखायाव सिजाबावबायसो आङो दसे थाजिम मोननायनि आरोना दा बेनिफ्राय बांसिन हाबावना हाबावा नायनि बोथोरखौ नायनानैथ' हागोन बायदि मोनदों आरो नै अखा हानायखौ खिन्थानोसै आं ओरैबायदि हाबायना दहाय बुंदोंमोन ना आङो लोगोफोर माने अखाखौ बारासिन हागोन बायदि मोनदों होननाया नंमारगौ दसे जुब हाबाय ओमफ्राय दा नै फ्रि हागासिनो दङ आरोना बिराद मोजां मोनदों आरो आं अखा सिजानानै अखाया दाबो हागासिनो दं नै लोगोफोर नै बेलाय हागासिनो 1 घन्टासो जाबाय ओमफ्राय आंथ' गोलांखादोंसोमोन ना दहायबो एसे अखा सिजाबावबाय सिजानो लुगैनानै दा ओमफ्राय नै आरो आंना अखायाव दङ आरो दा अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय बाय जि मोजां मोनदों अखा सिजानो